Hi everyone, nोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थालायबाय। स' नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ होयैयाथ' आं बिराद गोबाव जाबायमोन। ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखागौ दा सिजोना मानि सिजोन? माइ हानायनि सिजोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय आंहाबो न'आव माइ हानानैनो बेस्थ'मोन आरोना नोंथांमोनजों भिडिअखौनो बानायनो बावगुलायो आरोना। माने ओरैबायदि बेस्थ' जायो न'आवहाय हाजोबनाय जायोना माइखौ, बिनि थाखायनो आं बेस्थ'मोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनो हायाखैमोन। ओमफ्राय दिनै माने आं फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामनो सानदोंमोन आरोना। ओमफ्राय माने जोंहा मैयाबो मारा होदों नालाय, ओमफ्राय दायो बेखौहाय लामनानै बाख्रियाव सोदों आरो बिनि थाखायनो माने आङो दिनै फुंनिफ्रायनो भिडिअखौ लादियालाय आरोना, माने खामानि दंमोन नालाय। ओमफ्राय दिनैहाय सानबाय मा दा बेलासिबाबो सानबाय आरोना आङो, माने नोंथांमोननि गेजेरावबो नुजाफैया गोबावसै। ओमफ्राय दिनै बेलासिबाबो भिडिअखौ लाबोनोसै साननानै दिनैहाय लाबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो दसे जोंनि गामिनि साहा बागानाव बेरायहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामफानोसैलाय। माने भिडिअ लाबोयैयाबो बिराद गोबावखासै नालाय, ओमफ्राय मा खालामनानै थानो दा दसे बिदि साननानै दसे साहा बागानाव थांनोसै आरोना आंबो। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामफानोसै। नै दायो मोनालाय लांसैयानो, नै सानानो हाबबाय, साना हाबलाय लांसै नै। ओमफ्राय अब्लाबो आङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे थ'फादो। दायो साहा बागानाव दसे नायना फैसै आरोना। आंबो बिराद गोबाव जाबाय माने माइ हाबाय थानायखाय थांनाय जायाखैमोन नालाय। ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो थाखाय थांनोसै आङो। थ'दो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे। बिथांमोनहा औवा बायदों होनो, औवा फानदों औवा होनो। साहा बिलाइआनो दानजोब्बायसैनो। लामायाबो होथेनायसो। थुख्लाबाबाथाय गलामसै आंसो। नाय लोगोफोर, खावसे दानबाय साहा बिलाइखौ। दायो नैबे खावसे दंबावो आरोना। ओमफ्राय हाजिराफोर दङ। दायो बिसोर हाजिरा मावदों आरोना। नैबे फारसेल'सै नै, एसे हाबनानै देखायसै आं नोंथांमोननोबो। नैबेखौ दानस्रांजोब्बाय नै। नैबे बिथाङाबो बेयावनो थिखा लानानै मावदोंमोन 2500नि बेखौ। नैबेखौनो मावदोंमोन बिस्रा। दायो नै बेखौ आरो दंबावो। बेखौ मा खालामनांगौ? बेखौ जेबो खालामनांला। बेबायदिखौ हानांगौ नै, बेबायदिखौ हानांगौ रायजोफोरखौ। बेबायदि गोलैनायखौ, बिदि हायाव गोलैनायखौ बेबायदिखौ हाखानांगौ, हाजिरा मोनगोन। माबा 274। ओमफ्राय दायो बैखौ खानो मोनगोन आरोना। बेखौ दानस्रांजोबसै, बिफां दानखांबाथाय बै बिफांखौ हाफैगोन अबेखौबा। बिजौ दङ लोगोफोर बेहाय, माने सोरहाबाफोर साहा बिलाइ माने साहापात देनोबा लांफैनो हायो आरोना। दाबायदि सिजेनावहाय ओरैनो हरगारो आरोना, जेबो फैसा लाया। खाफैनांगौ। सोरबाफोर साहा बिबार नुवाखैबा नै देखायनि लोगोफोर नोंथांमोननो, खानानै देखायबावगासिनो। जाजायो। मारै जायो बेखौलाय? एवनानै जाजायो, फाजा अ नाजोंबो जाजायो, बाथोन संनानै। दायो गय जाफैलायबाय आं बिसिनाव। अनला ओंख्रिखौ मिन्थिनानै अनलाजों ओंखाम जाखांलायबावबाय आं गोजां लोगोफोर नै। ओमफ्राय साहा बिबारा नै सोरबाफोर नुवाखैबा। गय जालायलायनानै फैबाय आं। दसे साहा बागानाव बेरायनोसै, ओमफ्राय थांनोसै। बैयाव बेसर बारिबो दं लोगोफोर, बेवहाय एसे फटक लाहैसै आङो। र' नोंथांमोननोबो देखायगासिनो दं आं। अलकबिखौ दाउजों जाजाबाय थानानै जि होदेरफैबाय बुंनो। अलकबि? बैयाव अलकबि दङ, बै जे होथेनायाव अ दाउ जाबाय थादों बै सिनिफ्राय होथेफैबाय। बिदा बियो गायसै आंनि। ओमफ्राय अलकबिखौबो दाउआ जायो आरो? मारै जायो, बेदरखौनो जायो? बेदरखौ नङालै, बिलाइखौबो एसे गोरलै गोरलै नालाय। आयौ जि मोजां जाबाय खानो। दायो नै लोगोफोर साहा बिलाइ, आयौ बिराद साइज जानानै दं नायलाय। नै दायो नै साहा बिलाइखौ ओरै खायोनो लोगोफोर, नै बिदि। ओमफ्राय नै बिसोरो एसेनो बोराय एसेनो बारा कालार जाया आरोना, जेसेनो गोरलै एसेनो बांसिन कालार जायो। ओमफ्राय दायो खाफैनांसिगोन आंहाबो एसे साहा पात देनो, ओमफ्राय बाजाराव फानहैसै। दे ज' आं फानहैगोन, नोंसोर देग्रा जा। माबा नोंसोर खाफाग्रा जा आंजों ज' फानलायलायनानै फैसा लागोन। गाबोन खानो फै होमबालाय। नङा आं सोलाबबा फैगौमोन, ओमफ्राय गाबोनबो सोलाबना सोलाबबाथाय जायखिजाया सोलाबबा फैगोन आं। माने आं फैयाबाबो नोंसोर खाब्रा, आंबो देफागोन ओमफ्राय आं फानहैग्रा जागोन। नै लोगोफोर, मा होनोमोनलाय साहा मालिकनि दुन्दिया ओमफ्राय माबा माबि मैगंफोर आं देखायनि नोंथांमोननो। दुन्दिया नुवाखै मासि साइस जाखो, बिदा लाहानि आरोना। ओमफ्राय नुवाखै नैबे सामब्राम गुफुर, ओमफ्राय बे हालदै,
बेसरा नुवाखै आयु मासि साइज नुगासिनो दं आलुआबो नै जि साइज जाबाय मालाय आलि खोबावबायसो मालाबानो बै सेबथिंजाय बै खमथिंजाय जाबाय बावनो दैनानै गेब्रुला होलांजोब्बाय बिजौ ओमफ्राय नै लोगोफोर साहाखौहाय खानानै बेहायनो दोनो आरोना ओमफ्राय ना बे अलखौनो जादों जाहैदों जादों बिलाय ओरै जाजोब्बाय नै बिलाय बिसिनो दंमोन गयनाय गैला नै लांदां हेमोन खालामबाय जाहांलायबावबाय मालाय मोनजासिगोन मालाय दैनानै गेब्रुहोजोब्बाय जाहांबोगासिनो फिसा फिसा आयुलै बेसरखौसो नुनानै फाग्लि बादि जालायलायबाय आं नोंसोर थांनांगौमोन बेसर बागानाव हाबोबा बै र' दा हाबगोन दायो नै जा साइज नुहुरखाय बैनिफ्राय नोगोर साइज नुयो अनजालुनिफ्राय आजामनिफ्राय बेखौ नुहुरनानैसो जि गोसो जाखादों आं फैनो दाख्लै माहा फैनो भिडिअ बानायनोसै मालाय नै गेजेर गेजेर जोगोनारबो होबाय जोगोनारखौ देखायनो जोगोनारा बिलाय गेजेर गेजेर गयाबो मालाय देरहांगासिनो दं नै जा मोजांखा मालायनि बेसर बारियाव हाबलाबायखायो बिगोमाजों होसो जाबासो होसो जाबा हामगौलां बिगोमाजों मालायनि बेसर बारियाव हाबनाया बरियाखा नै ओरै दंजोबथारो ओरैहाय नै जाम्फै दङ ओरै थांबाय नै बरिया बैथिं साहा बागान जाबाय ओमफ्राय बै सान नुनायथिं बरियाखा आयै जि साइज नुयो नै नोगोर मोजां नुखायो लोगोफोर नै दायो बेसर बारियाव दंफैयो आं माने साहा बागानाव फैनाया दायो बेसर बारिखौ नुनानै माने फटक लानो फैबाय आरो ना आं एसे फटक लाबाय ओमफ्राय दायो नै लोगोफोर बिराद साइज आरोना लोगोफोर माने बिराद साइज नुयो आयु बेसर बिबारखौ दासान्दियाव नै ओरैहाय आलु ओरैहाय बेसर बागाना नैबेयाव दरसे ओमफ्राय ओरैहाय दरसे आरोना नै बिराद साइज नुयो दायो मासि मोजां माने आङो सान्दुं गोनाङाव फैयैखायसो बिदि नुबावदों माने बेसर बिबारानो ओरैबायदि साइज बारदोंना बापरे बिराद बुरजा बुरजा बारदों नै बिराद साइज हासार गोनां ना बिनि थाखायनो बिराद बारदों बेसरा बिबार दायो लोगोफोर आङो मा होनो दायो साहा बागानाव फैनानै फैबाय आरोना दायो ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोननोहाय साहा बिलाइखौ माबोरै खायो खिथानो ओरै माने बांसिन सोरबा नै आखाइखौहाय लानानै ओरै खायो आरोना ओरै बोफैयो ओमफ्राय सोरहाबा ओरै खेबफैयो आरोना ओरै आखाइ फारनैजों बिदि खेबफैयो ओमफ्राय दायो माने बिगुमाया माबा मा होनो गाव फानहराखै नालाय बिनि थाखाय बिदि खानो मोनदों ओमफ्राय बिगुमा फानहरबा बिदि खानो होआ आरोना लोगोफोर दायो जों खानानै लांनो मोनो बेखौहाय खानानै साहापात दिहुननो मोनो आरोना ओमफ्राय दायो नै बिराद दङ बिजौआबो ओमफ्राय साननैसो थानानै दानसिगोन आरोना दा फाननायनि सिजन गैथ'ला नालाय ओंखायनो दाननानै गासै आरो लांदां खालामजोबसिगोन बेखौ ओमफ्राय एसे उनावसो खासिगोन मा मासनिफ्राय खाफिनोमोनलाय माबानिफ्राय खानो मोनो पुस माग फागुननिफ्राय खानो मोनहैफिनगोन फागुनबा माबा जायो फागुनबा मार्चआनो गोलैहैयो नोंदां फेब्रुवारि मासनिफ्राय फेब्रुवारि मार्च खाहैफिननो मोनसिगोन फेब्रुवारि गोलैहैयो मार्चआव खाहैफिननो मोनगोन आरोना ओमफ्राय दायो जायनो जेनेबा साहापात देनो नांगौ बियो लांफैनो मोनो आरोना दायो दानस'नानै गारसैसो नालाय ओरैनो ओमफ्राय दा फाननायनि सिजन गैयाना बिनि थाखायनो आरोना ओमफ्राय नोंथांमोननो खिथाबाय आं जाय खानो रोङा बिसोरनि थाखाय खिन्थादों आङो ओमफ्राय सोरबा खानो गोरों मानसिफ्रा बेफोरखौलाय रोंखायो होननाङा सोरबा खाफेरि मानसिफोर दंना बिनि थाखायसो खिथादां ओमफ्राय नै बिदि एखमबाहाय नै एसे गांनैल' लांबावोसो बायोबा माने बिगुमाया फानहरोबा आरोना एखमबा बेबायदि गांथाम बिलाइ खाहोआ माने जेसेनो गोरलै एसेनो साबसिन कालार जायो नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय साहा बिलाइ खायोबा मालाबाबो दख'ना मोजां बा जि मोजां गानना फैनो आरोना लोगोफोर सेस मैला नांजोबो ओमफ्राय आं दा साहा बागानाव फैगोन होननायखाय दख'नाखौ बिदि गोजाम गानना फैखादों आरोना लोगोफोर माने कालार नाङो नालाय आरो अखा हाबाथ' बांसिन नांबावो मानो होनबा दैजोंहाय ओंखायनो लोगोफोर होनबा नोंथांमोननो एसेबाबो देखायो आङो नै एसे गुवार दंबावो बैथिं माखासे दानबाय ओमफ्राय बिदिहाय दानथ'वाखै आरोना खमावबो बे साहा बिलाइनि बागानाहाय 12 बिगा ना नोंगौनदां 12 बिगा खम मालिकहा जोंफोराबो गायना लानो हाबालाय मालिक जागौमोन हाया एसे बबाव गायनो दायो लोगोफोर आङो माने साहा बागाननिफ्राय थांफिननोसै मोनाबायबो आरोना लोगोफोर ओंखायनो दायो थांनोसै आङो ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय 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 लाहरदो दे एसे बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन माने थाबनो भिडिअ लानानै फैसिगोन आं एबारनिफ्राय लोगोफोर दे